Wow guys, see you. Hello guys, back नोजों ब्लॉग चैनेल आइ नोंसोरखौ बयखौबो बरायनाय थाबाय। टु गाइस दिनैहाय आङो उदालगुरिनिफ्राय माने बाक्सायाव थांगासिनो। जोंनिया जाहैबाय उदालगुरि दा बाक्सायाव थांगोन आरोना लोगोफोर। दा आङो बाइक सालायनायखाय एसेबां भिडिअखौ लाबोनो हायासै। दा नोंसोर नायलांबाय दा जोबजासे नैबे जाहैदों तामुलपुर लोगोफोर। दा थाव सोना लाबाय बैयावहाय। लोगोफोर दायो थांबाय थादों। अखाबो फैगासिनो दे लोगोफोर, ओरैबायसा अखा मोनबोबाय थागासिनो। नैबे जाहैदों गमरिघाटा लोगोफोर, नैबे गमरिघाटा मोनसिगोन आरोना। दा थांबाय थादों लामायाबो, अखायानो अखा लोगोफोर। बायदिसिनाबो लाबोफायासै, दिगदारानो जाबाय लोगोफोर। Puntan menbaik puntan. Baksa ke isi garbo bayi dia lagi untuk hai tu deh. Dan lain lebih dikit betul. Kabar, dia जाहैदों गमरिघाटा हाथाय। ओमफ्राय दा नै बिथिं थांबानो बाक्सा लामा आरो बाक्सा मोनगोन आरोना। दिनै मा फानदों गमरिघाटा बाजारनो बाजार लोगोफोर। नुबायना लोगोफोर, बिदि दा माबा मैगं थाइगं फानदों आरोना। लोगोफोर
दा मोनहैथारसिगोन बाक्सा जाबायलै जोंनिया लोगोफोर लामाफोरा एसेबां मोजां नङा एसे गाज्रि आरोना बाक्सा लामाया फैबाय थायो माबा ओरैबायसा गोदोर माबा मोनदो बेयावनो लांदां दांथारना ओरैबायसा दै देरो जानो हागौ बेयाव नै इथिं दा लामायानो आन्दायलायलाङो बबेथिं नै इथिंबो लामा दं होननाय बायसा आरो इथिंबो दा नैथिं जानो हागौ बिदिनो बाक्साखौलाय मोनसिगोन आरो ना लोगोफोर ओरैबायसा गोदो माने खालि ओइयावहाय दासो दालां बानायजेनदों नै लोगोफोर बे जाहैदों मुसलपुर टाउन बेयो बिदि नायनो हागोन बिदि आरोना ओमफ्राय दा बाक्साखौनो मोनबाय बाक्सायाव दङ आरो लोगोफोर बे बाक्सा टाउन नायदो लोगोफोर मुसलपुर सेराव आरोना नैबे जायगाखौ माबा नैबे जायगानि नामखौ मा मिथिलायनोसै जोंनो मुसलपुर होनना आरोना नैबे लोगोफोर बे दारागाव थांग्रा लामा दा आङो दारागावआव थांगोन आरोना ओमफ्रायो लोगोफोर लामाया बिराद गाज्रि ओमफ्रायो दा नैबे लामाजों थांनो हायो दारागावआव दा आङो थांगोन आरोना लोगोफोर बे दारागावनि गेट आरोना बिथिंनि इयाव टिकेट दाननांगोन ओमफ्राय इथिं थांनांगोन आरोना ओमफ्राय दा इथिं बाहायबावबानो मोनसिगोन मोनबायना तु गाइस नोंसोर नायलांबाय था दा दारागाव मोनबाय आरोना दुकानखौ नायनो हागोन ना लोगोफोर दारागावनि गेट नैबे ओमफ्राय इथिं दारागाव मोनसिगोन आरोना बिथांमोना एक्सट्रा गैयामोन दै दे थेंक इउ दारागावनि गेट आरोना दारागाव दै लोगोफोर बियो ओमफ्राय नायलांबाय था आरोना जोबोद गोजौलै लोगोफोर ओइथिंहाय नै जोबोद मानसिफोर दङ वाव गाइस दुगैफायोना मानसिफोरा जे एसे बाइक लाबोनांगौमोनलै बाइकखौनो लाबोनासै बिदिनो ओइयावहाय दुगैयोमोन खिन्थु दैयानो गैया नै एसे सिय' सेंग्राफोर जोबोद दङ नुबायना दैफोरखौ नायनो हागोन मानसिफोरा माने दुगैनोसो फैखायो नालाय बेयाव नै एसे लास्ट जोबथानाय आरो मादै नुयो जोबोद मोजां नुदो भिउखौ बिदिनो जोबसिगोन बिथिंनिफ्राय दे वाव गाइस दा नायनो हागोन मोनसे जायगा नैयाव मांकिखौ नुदों ना
बेयो मोनसे पार्क आरोना लोगोफोर ओमफ्राय मांकिया नै मांकि लोगोफोर ओइथिंजाय थांबानो सिंथिं नै सिंथिं थांग्रा लामा दङ नुबायना गाइस दिनै दा जोङो बाक्सानिफ्राय जाहैदों नालाय लोगोफोर बाक्सानिफ्राय फुरा दारागावनिफ्राय फुरा फैबाय आरोना ओमफ्राय नैबे दा जोंनि उदालगुरि मोनबाय आरो लोगोफोर थ' गाइस दिनैनि भिडिअ'आ बिदिनोसै आसा खालामो बयबो मोजाङै दोङो गाइस थेंक्स फर वाचिं